ni gotna 3 तारिख में वो जखन बंगारा आंदोलन को स्टूडेंट रंगा करंग तुये 4 तारिख नि मे हंकाय आरो उरपाती लायखा जखन उरपाती लायफ्रुनाय कायसा पाराव बरक हाबिका कायसा पाराव न खरिका कायसा पाराव न खरि फुरुनाय नक सकसा फुरुनाय किरिजा गैनाय बुरि खरकताम बलंगबखा खाबायका ताइ बुमा बुफा दङ आ जराव पुलिस रक नुगैनाय बरक न सेफ्टी नि बागैनाय बरक न रमैतु बखा रमैतु बहैनाय जखन आ जे गैदारिं नाय रक बाय लामा मालायै बरक न कासुगैनाय गारि नि बुथाग्रिवै बरक न नारेखा आ जराव पुलिस बरक न हेन ओभार खायमारिका आबो ओंखना पाब्लिक जखन गोबां बांगो आरो बांगो आ समय पुलिस रक जदि कम हंकाय फानबाय आंगै थाङो अमाहाय गतना फान ओंखना ओ फानो सानानि मुसुङो पुलिस रक अमाहाय कय याफार गाबो मानि परेबो बननि जे तमुं रंनो बसुं आरो सिथायखलायो नायथायखलायो तेबो जों आरो सायमांका जे बुरि रक न बुरि खरक तामनो रम तुमानि जत्तनि साकनि रि न खेंगिनाय बरक न रिकरि हिमरिका आ जागाव दंगो खरकसा 50 बोसोरनि बयस लाई तिनि बुरि बुखु बुरि बुखुक न हंका बर याकारि रहका ताइ खरं नि हंका 40 बोसोर ताइ 20 बोसोर बरक न हंका तुइ पारानि जे लामा हामिया जे काचा लामा ओ लामाव हिमरिका हिमतुतुइ पर्यन्त बरक न सात गया जागा तांथ गया जागा आरो रग बरक याग्रिखा अमहाय नुगुइनाय मुक्ति थांलिया नुगुइनाय माइ ततरा लाइलिया बेलायके खा खामो अमहाय गतना नग नुगुइ अम बुरि रक नि उपरो अमहाय जेबा अत्याचार खलायका अमहाय के हिमरि मानि परेबो बरक ताइसा खेतनि जे खेतो तलांगै माइनि माइ खेतनि माइ नाराव तलांगैनाय बन आरो पालखाय गणदर्शन खलायका बा रेप गेंरेप खलायका अब गेंरेप खलायमानि परे तिनि जे खरकनै बुरि बुखु बरकनि बयान अबनो जों बुजिखा बनि बयान मीडियानि बुसकांगो अककनो साका तिनि पुलिस रक बरकनि उपस्थितिते बरक तंफ्रुनो अमहाय के हिमरि जाखा रिकरि खलाय जाखा ताइ गेंरेप खलाय जाखा हनि बसाका ताइ पुलिस रक निरब खैना बरक नासिक दङ हनि जे कक सामानि आं सानानि मुसुखौ पुलिस प्रशासन पुलिस आइन जतनि बागै एक जे जागाव बुरि रकनो अमहाय के जे बुरि रकनो चिरिक दिगुइ बुरि रकनो अमहाय के असहाय न अमहाय खाय दंफ्रु बरक आरो बुसानानि दरकार दंमानि तेबो सानानि मुसुं आरो जे मुख्यमंत्री हिन तंनाय आरो मुख्यमंत्री बो निरब मुख्यमंत्री बो किसु साया अबनि बेपारो आसुबाय थागिया आ जागाव तिनि बिबिनो अमहाय के रिकरि हिमरि मानि नुगुइनाय खरकसा बुरि बुखुगनि बुफायं आमरि उइनाय बिबिनो बानचिरिनानि बागैनाय ब आगुगुइ थांफ्रु हंकाय बन जे बुथारि सिबि मानि आबो बेलायखाय आबो निंदनीय बेलायखाय नासले मासिसा अबो बेलायखाय जलि मासिसा अमहाय के जे बुथार मानि अमहाय के जे बुरि रकनि ऊपर अत्याचार खलाय मानि तै कैसा हंका और बेलायखाय कुथुकाय वानसुक जांनानि कक हंका जे समय 4 तारिख मे वो गतना उंगो वीडियो वायरल मानि हंका 19 तारिख जुलाई उंगो 19 तारिख जुलाई उंग मानि परेनो भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ब आप्रुसे कक सावो नरेंद्र मोदी जी ब सायमान दंगो जे मणिपुर जे अमहाय गतना गति तंमानि मणिपुर जे अमहाय गुस्ति कुंडल उंगै तंमानि अब शुद्ध वायरल उंगै नंमासै वायरल उंगियाव बमाहाय उंगै तंखाना पियाबा मोदी जी आप्रुसे बिनि थुमानि सिसावो आप्रुसे ब कक सावो इंगे आं अबनो सानानि मुसुंगो जे जागाव पुलिस सायमानो जे जागाव मुख्यमंत्री बो सायमानानि कक मुख्यमंत्री बो सायमानो तांगै अब प्रधानमंत्री न अकरंनो जानु गया अंखना तांगै प्रधानमंत्री हंकायबा आसे 3 मास दरिया और जे गुनगल उंतंमानि जागाव जे आ जागाव प्रधानमंत्री वाइसापानो थांगिनाय अबनो सामाल दिया अंखना
एखाय आं अबसे सानानै मुजुङो जे बिनि जरादा तं जरादा खरि नै जे जों सुजानानै थांखांखाय तेबो साइमान जों खोनाव प्रधानमंत्री आ जरावो अ 3 मासनि बिसिंगो अ 3 मासनि जरावनो फ्रांस जापान नि अमेरिका रगो ब थांग बेरेखा अमहाय 8टा जागा दा कयटा जागा वो थांग बेरेखा असुक जागा से थांग बेरे मान होनखाय नों सालसा बुदानि जरा करिखा मणिपुर थांगैनाय नों अ गतना न सामालिनानि आपनि बागिनो तिनि যদি ভিডিও ভাইরাল নগে হাंखाय प्रधानमंत्री ब अकक सागला कामु যদি ভিডিও ভাইরাল নगे हांखाय मणिपुर अमहाय जे बुरी रक अमहाय के सातक जाक मानि बुरी रक जे लासि मासिं साखायरि खुगैनाय अमहाय हिमरि मानि अ गतना न भारत बर्षनि बर रक नुगला कामु ताबो जत्त भारत बर्षनि बर रक नुगैनाय अबनो बा कन्डेम खालाय दङ अबनि प्रतिबाद जानोगै दङ तेबो सानानै मुजुगो नरेंद्र मोदी जी नो दति खालायनाय एक्शन नाहादि अब वानसुक जाक नानि कगया अब एक्शन नाहानानि ककसे ताम हिमालय जे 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 कालपिट और कालपिट खरक जाया और कालपिट खरं नै खरक तामिया और कालपिट नखा भिडियो फुटेज स्राय स्राय के जों नुगै दङ और अंखा 30-40 जन मत बरक दङ कालपिट दङ बरं न चिन्हित खायै बरं न खरकसा के सिनिवै रमबुई नाय बरक न अरेस्ट खालायदि दति बरं न फांसी अर्डर मारिनाय যদি नों अरवो যদি फांसी अर्डर या बरं न हाइनक যদি फियगै कांकांखाय अब शुधु मणिपुर अब थागलाक अब सारा भारत बर्षनि राज्यव अब सरगै थानाय और बिहार हिंदी उत्तर प्रदेश हिंदी और तामिलनाडु हिंदी जत जागाना सारगै थानाय ताम गिरेंथि तंगा सारगे हिनाय जे जागाव पेंडेमिक कोरोना भाइरास जों खोनावो उरं खापो आरो खापो निनाय एरपरे तिरप्रा हापायो ताबो अमहायनो उंनाय যদি अम ताबो असुक जरते थाम गया जे दुसिनो शास्त्रीय गांगाय बररक देबो उफालबारिनाय देबो बररक सिरंनाय नुखाय मकरबाय नुखाय सागो कलायो सागो मकरबाय खुंजुमै खाना गांगाय मकरबाय नुखाय सागो कलायपो अमहाय किनो যদি तिरप्राओ बताम गिरेंथि तंगा जे मणिपुर जे गतना गति तंगमानि और गतिया आपनि बागिनाय नरेंद्र मोदी जी नो अबनो कबुं मुंनारनाय जे सामानि नरेंद्र मोदी जी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हिनी सामानि और वो तेबो भारत की हिनी सामानि आओ उनका मानी तो भारत माता भारत महेश ओ भारत माता दे मानसिरिनानि बागै सम्मान जनक तरिनानि बागै अमहाय नुंगामि सामुं तांनाय रं दति अरेस्ट खालाय बरं रेपर शास्ति बरं अब बंनि बरं एकदम निनि ताम फांसी और कुन ताइया फांसी रिनानि उंतुन अबंगो बारा कक ताम अमे प्रधानमंत्री जुदि एक्शन ना कांना हंखाय बेलाय न जानाय जुदि एक्शन ना कांखाय और साइम तंगै थानाय बिनि कुर्स मावै थानाय अबंगाखौ ब्रैनि साप तंग आबुनि बागै नि मानसिरेना मुसुंखां दति अब ब्रै जे अमहायखाय समान हारि तंगनि जतनि नग नुखुंगो अमहाय रक्षा खालायदि नरेंद्र मोदी कबगैनो आनि कक अरन थागा